खुलुमबाय स्टुडियो आंखिलि कामब्रह्म बालिगरा लाइमोन आफादनि बानजायनायाव आरो सानजारि नोगोरनि सासे जाखांफु फालांगिरि आरो समाज सिबियारि मुस्रि मिथिंगा सरगियारिनि हेफाजाबाव सेनं बालिगरा गामिनि गेलेग्रा फोथाराव फार्स्ट इभार प्राइज मानि एथलेटिक्स कम्पिटिशन खुंफुंदों। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो आरो थुलुंगा खांहोनो थाखाय सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय एथलेटिक्स कम्पिटिशनाव दिनै जोबथा सान। बे हाबाफारियाव हौवासा हिन्जावसाफोरनि गेलेनायाव गोलाव बारनाय, गोजौ बारनाय, 200 मिटार खारनाय, 1600 मिटार खारनाय, 3200 मिटार खारनाय होननाय जादों। थारैनो सानजारि नोगोरनि सासे जाखांफु फालांगिरि आरो समाज सिबियारि मुस्रि मिथिंगा सरगियारिनि बेबादि हाबाफारिखौ गोख्रों हेफाजाब होनाया बाख्नायजाथाव। बिथाङा फोरमायदों दि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिंखौ गोख्रों खालामनो थाखाय गोबां लाइमोनफोरखौ फेग्रा मुवानिफ्राय माबोरै गोजान खालामनो हागोन बेखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लादों होननानै सानजारि नोगोरनि सासे जाखांफु फालांगिरि आरो समाज सिबियारि मुस्रि मिथिंगा सरगियारिया फोरमायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव थांनाय 27, 28 आरो 29 जुननिफ्रायनो जानानै दिनै जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारियाव गासै मोनब्रै जिपिनि लाइमोनफ्रा गेलेनो खाबु मोनदों। समखं जिपि, देखाफाम जिपि, सिमेन्ट सापरि जिपि आरो मिसामारा जिपि। मख'जाथावदि बे हाबाफारिनि 200 मिटार खारनाय बादायलायनायनि गासै बान्थाखौ बालिगरा गामिनि सासे गोख्रों फालांगियारि मुस्रि मिथिंगा सरगियारिया होदों। মই আমাৰ সিমেন্ট চাপৰিৰ ভিতৰত এই বালিগৰাৰ লাইমন আফাদে যিটো পদক্ষেপ ল'লে এই ব্যতিক্ৰম এইটো কাৰণে ব্যতিক্ৰম কেইবাটাও দিশত ব্যতিক্ৰমী পদক্ষেপ বুলি মই ভাবিছোঁ। এথলেটিক্সৰ কম্পিটিশ্যন প্ৰথমবাৰৰ বাবে এই বালিগৰাত পাতিছে, সিমেন্ট চাপৰিটো আজিলৈ হোৱা নাই। তাৰোপৰি আমাৰ যুৱ ব্যৱসায়ী মিঠিংগা দেমাৰী এটা আদৰ্শ প্ৰতিষ্ঠা কৰিছে এইভাবে যে তেনেধৰণৰ যুৱ ব্যৱসায় বহুত আছে আৰু বহুতৰ হাতত ধন আছে, টকা আছে, কিন্তু সমাজ সেৱাৰ নামত ধন খৰচ কৰা মানুহৰ সংখ্যা অতিকৈ কম। আৰু তাৰোপৰি মই ইয়াত অনুষ্ঠানটোত অংশগ্ৰহণ কৰি মোৰ এটা ভুল ভাঙি গ'ল। মই কেৱল ভাবিছিলোঁ যে বালিগৰাৰ যুৱক যুৱতীসকলৰ মাজতে এই এথলেটিক্স কম্পিটিশ্যন পাতিছে, কিন্তু দেখিবলৈ পাইছোঁ গোটেই মহকুমাটোৰ এই খেলুৱৈসকল যে ল'ৰা ছোৱালীবোৰ যে প্ৰতিযোগিতাত অংশগ্ৰহণ কৰিছে প্ৰতিভাৱান, আৰু ইয়াৰ জৰিয়তে আমাৰ অঞ্চলৰ নিজৰ গাঁৱৰ এই যুৱক যুৱতীসকলেও অন্ততঃ এই খেল বা এই এথলেটিক্সত তেওঁলোকে উৎসাহ পাইছে আৰু ইয়াৰ জৰিয়তে আমাৰ মাজত যিটো শৃংখলা, যুৱ উশৃংখলতাৰ ক্ষেত্ৰত যিখিনি আমাৰ শৃংখলা অনাত সহায় কৰিব এই প্ৰতিযোগিতাই, এই 3 দিনীয়া কাৰ্যসূচী যথেষ্ট আমাৰ অঞ্চলত এটা সহায় কৰিছে বুলি মই ভাবিছোঁ। গতিকে আটাইতকৈ প্ৰথমতে শেষত আকৌ এটা ক'ম যে মিঠিংগা চৰগিয়াৰীক মই অতি ধন্যবাদ দিম তেওঁ এই আদৰ্শ প্ৰতিষ্ঠা কৰাৰ বাবে। আৰু ব্যৱসায়ীসকলেও এনেধৰণৰ পদক্ষেপ লওক। এই কেৱল নিজৰ বাবে চিন্তা নকৰি সমাজৰ কাৰণে চিন্তা কৰা ব্যক্তি আমাৰ সমাজত প্ৰতিষ্ঠা হওক আৰু উদয় হওক, তাৰে মই প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 6680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।